Christmas faible Christmas dance. Bihu faible Bihu dance. Holy Communion faible Holy Communion. Baro thangla gaza. Kagri thangla dance. How it can be reason how to be like? No, you are the chosen one. Jangan psycho denai, nang kena psycho denai, nang kena biar mix kana haya, nang kena biar kana haya, nang kena serang ni, kamsi nang kena milai na haya mabla. Mana the Bible says, don't you know that you are the temple of God? You are the temple of God. How it can be? What is that? How? Jangan nang kena psycho denai bro. Ishani mandir the First Corinthians chapter 3:16 कहते हैं, don't you know कि आपको पता नहीं अपने नेजर ने क्या अपने ईश्वर मंदिर बोले नंगे ईश्वरी मंदिर ईश्वरी आत्मा को उठाया और जाई मानसा भी आत्मा को नष्ट करंदर भी मंदिर को नष्ट करंदर ईश्वर भी को नष्ट करंदर ना हो के लिए बाजला. Now decision is your commitment. You have to give the commitment today. Now today. That he wants to bless. Then jangan kau demand kelam na hagan. Yes, ang psycho jangan pelan. Yes, ang pavitra jati. Yes, ang psycho jangan. Jangan berbahasa ko jangan implementation kelam na hagan. My dear, we can speak jangan bung na hagan. Sebagai reverend, jangan bisopra. Bicara dabi kelam na hagan. Hayo. Bicara jangan fwler berko gumbai hagan. Dania jangan boha dulu. Jangan dapat mix up nama be activities for the Songsarjwng activities. I don't want to say whatever the activities. My dear, jangan kita mana, jangan tanya Prabhu na pinanggan, jangan giving ni Prabhu na, jangan commitment lani. Ambil be 2022 अद्भुत खामानि मावनो नागिरदों गोबांथार प्रफिट फोरजों इसोरा अलरेडि रायलायबाय जाया 2022 आपा इसोराव सोनारगोन ना बे मानसिया जोबोद आशीर्वाद मोनगोन होनना बुंदों. हालेलुया. जोबोद आशीर्वाद मोनगोन. मा आशीर्वाद? The ninth gift of the Holy Spirit. The ninth gift of the Holy Spirit. Where is the ninth gift of the Holy Spirit? Because Bible ko pore blase moga. There is a commitment lani. जोंनि गासैफोरखौ जोङो प्रभुनो स्वीकार खालामनि आरो जों डिसिसन लानि प्रभु आं दिनैनिफ्राय बाइबेल फरायसिगोन. जेब्ला बाइबेल फरायगोन होनब्लासो जोङो माबे मोजां माबे गाज्रि बहा थांनांगौ बहा थांनाङा जोंखौ गाइड खालामबाय थागोन. हालेलुया. बेनिखायनो यूहन्ना 15:7 कहता है यूहन्ना ने 15:7 आव ओरैबायदि बुंदों प्रभु यीशु ख्रीष्टआ सोरबा फरायनोबा फरायनो हागोन. If you abide in me नोङो आंजों थायोब्ला आंनि बोसोनाबो नोंनाव थायोब्ला जेखौनो नांगौ बिनो होनदों. से हालेलुया. जोङो बिजों थानोब्ला बिनि बाइकआ बे बाइबेलनि बोसोना आंनाव थानांगोन. बिनि प्रतिज्ञाफोरखौ आं मिथिनांगोन. बिनि गासै बोसोन केरेक्टारफ्रा आंनाव थानांगोन. अब्ला प्रभु यीशु ख्रीष्टनि प्रतिज्ञाफ्रा जोंनि जीवनाव 2022 में बहुत आशीषित होंगे. से हालेलुया. जोंनो आशीष नांगौ ना नाङा? जोंनो आशीष नांगौ ना नाङा? साखरि गैयैफोरनो साखरि नांगौ ना नाङा? बिजनेस फैलानो बिजनेस नांगौ ना नाङा? The Bible says धनीमोन नै वो जोङो आब्राहामखौ नुदों Genesis chapter 13 जोबोद धनीमोन. Can you read the Genesis chapter 13? Hello. बहासो थांनाय बायदों मानसिफ्रा? अब्ला आब्राहामा गावनि बिहि आरो गावनि गासै सम्पथिखौ लानानै मिसरखौ नागारनानै नागेबाव 13 दा Genesis केर'नि chapter 13 अब्ला आब्राहामा गावनि बिहि आरो गावनि गासै सम्पथिखौ लानानै मिसरखौ नागारनानै नागेबुगाव थांदों आरो बिजों लटआ लोगोआव दंमोन. आब्राहामा मोसा सना आरो रुफाजोंनो गोनां गेदेर आरो बियो नागेबनिफ्राय बेथेलनि खाथियाव थांदों आरो बियो आगु जे जायगायाव थांबु खोंदोंमोन बि बेथेल आरो ओइ नोगोरनि गेजेराव सहैबाय. बियो बि जायगायाव फैजेननाय समाव बियाव गंसे बिन्दो बानायनानै फोरबोनियाव आर'ज खालामदोंमोन. आब्राहामजों थाफानाय लटआबो आप कौन से पढ़े? Genesis sorry, not the Genesis. Okay, Genesis, that's it. Genesis 30 chapter 30 दुई को पढ़े बाबू. आब्राहामा मोसा सना आरो रुफाजोंनो गोनां गेदेर. Yes, गोनां गेदेर होनदोंना? धनी होनना बुंथारदों. English I think rich. In English that's a clear rich. Right? धनी गोनां गेदेर. आब्राहामा गोनां गेदेर. मानोना इसोरा आब्राहामजों प्रतिज्ञा खालामदोंमोन. Genesis chapter 12
जेनेसिसनि जेनेसिसखौ मा होनो बर' जागायजेननायनि 12 जों नायब्लाबो क्लियार नुयो इसोरा बेजों रदाय खादों धन सम्पतिनि रदाय खालामदों आत्मिकनि बिसय रदाय खालामदों आरो बे रदाया बे प्रतिज्ञा दानि फोलेरावबो जाफुङो हालेलुया जोङो जेब्ला बे प्रतिज्ञाफोरखौ नागिरो जोंनि जिबनाव जे नांगौ जोंनो बे होथारगोन मानोना बे होनदों नोंसोरो आंखौ नङा आं नोंसोरखौ सायख'बाय नोंसोरखौ नियुक्ति खालामबाय नोंसोरनि थांनानै फिथाइ थायो आरो फिथाइया जेराव थायो आरो नोंसोर जेखौनो बियो बेखौ मोननाय बायदि हालेलुया जेखौनो बियो बेखौ मोननाय बायदि yes my dear यहनानि 15नि जों जेब्ला फरायो बेखौ स्पष्ट प्रभु जिसुआ जोंनो प्रतिज्ञा खालामदों ओके 15नि सल' जोङो सायख'जानाय फोलेरफ्रा जोङो मानो दाबो न'खरफ्रा मानो बे अबस्थायाव दङ जोङो मानो दाबो जोंनि गावनि देहाफोरखौ जिबनफोरखौ लानानै जोङो मिक्स आप Jesus name hallelujah Yeshua glory of our Father he needs you my dear वो चाहते हैं पवित्र आत्मा ने बार-बार नागिरदों हालालाय पवित्र आत्मा ने बार ओके जेब्ला कि यहनानि 3 अध्यायखौ जों जेब्ला फरायनानै निकोदिमा हराव फैनानै जिसु ख्रिस्टखौ सोंफैदोंमोन ओके बेवहाय प्रभु जिसुजों खथब जादों बेहा ओके आरो बेवहाय प्रभु जिसु ख्रिस्टआ पवित्र आत्मानि बायखौ बुंलांदों जाया नोंथांखौ गोदान जोनोम लानाय नङा गोदान जोनोम ओके आत्मायाव आरो दैजों गोदान जोनोम लानाय नङा बे मानसिया सोरगोराइजों हाबनो मोननाय नङा ओके John chapter 3 can you read it John chapter 3 या यहना का 3 आइए हम पढ़े फारिसाइफोरनि गेजेराव सासे मानसि दंमोन बिनि नामा निकोदिम बियो जुदायारिफोरनि सासे गोरामोन बियो हराव जिसुनियाव थांनानै बिखौ होनबाय ओ गुरु जोङो मिथिगौ नोङो इसोरनिफ्राय फैनाय सासे फोरोंग्रा होननानै जिसुआ बुंफिनबाय नंथारगौ आं नोंसोरखौ होनो सारि जाफिनाब्ला रावबो इसोरनि रायजोखौ नुनो हाया What is the meaning of the सारि जाफिननाय born again what is the meaning of the born again सारि जाफिननायनि meaning ओंथिया मा दिनै जों बे मौकाखौ मोनदों golden jubilee जों मौका मोनदों जों गावखौ गोदान खालामनो golden jubilee बारनायनि उनाव जोङो आरोबाव मोनसे बोथोराव मोनसे स्टेजाव जों हाबनो थांगासिनो दङ जेरैबायदि इजराइलफ्रा मिशननिफ्राय फैब्ला बे कानानाव हाबनो थाखाय ओके प्रमिस लेन्डआव हाबनो थाखाय बिसोरो गावखौ गोथार खालामनांदों जोङो दिनै सनाथि फोरबो जोङो दिनै गावखौ गोथार खालामनो बेसिम जोंखौ लाबोबाय इसोरनि रेभरेन्ड मोना बिशप रेभरेन्ड पास्टरफ्रा जोंखौ लाबोबाय किन्तु नाउ हाउ लं जोङो गावखौ दिनै दांनायनि मा जोङो डायमन्ड जुबलिखौ लोगो मोनगोन या सेन्टिनारिखौ मोनगोन मानोना जोंनि टारगेटआ मा जोंनि टारगेटआ जाहैबाय प्रभु जिसुनि सेकेन्ड कमिं एन्ड सोरगोराइजो हेभेन हालेलुया जोंनि टारगेटआ इटर्नेल आवर टारगेट इज इटर्नेल राइट ओके राइट हमारे टारगेट क्या है कि अनंत जीवन हमें स्वर्ग में जाना है माय डियर अगर स्वर्ग में अगर जाना है तो हम चुना हुआ है जोङो सायख'जानाय जुदि सायख'जानायब्ला जोङो सायख'जानाय गोथार जोङो फोलेरबा जोङो गावखौ दिनै दांनानै नायनि मा आं गोथार मेनेज खालामदों ने 2018 19 20 21 दिनै 22 जोङो हाबबाय जुदि जानो हायाखैब्ला जोङो दिनै गावखौ गथायनो प्रभु जिसु ख्रिस्टनाव मानोना प्रभु जिसु ख्रिस्टआ गावनो बुंदों Matthew chapter 4:17 can you read it Matthew chapter 4:17 yes बिनि प्रथम yes बे समनिफ्राय जिसुआ खोथाबाय जेननानै होनबाय नोंसोरो गोसो सोलाय मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय yes सोरगोनि रायजो खाथि जाबाय my dear it's very near गोबांथार बुहुमाव सोरगिदिं गिथावना जाबाय थादों ओके सोरगिदिं दै बानाफोरजों बांग्रि मावनायफोरजों एक्सिडेन्टफोरजों गोबां मानसिफ्रा रुंसारि जालांदों जुदि जों गोसो सोलायाब्ला जुदि जों born again जायाब्ला जोंनि डिसिजनफोरखौ जों कमिटमेन्ट खालामब्ला जोंनि जिबना जुदि रुंसारि जाना थाङोब्ला जोङो सोरगो रायजो अनन्त जिबनखौ जों मोनथारनाय नङा let us turn tonight जों गावखौ रियलाइज खालामो कहीं ना कहीं तो है my dear commitment जोङो कमिटमेन्ट बिमाफ्रा कमिटमेन्ट खालामो बिफाफ्रा कमिटमेन्ट खालामो आंनि फिसाखौ आं रेभरेन्ड पास्टर कोर्स इभान्जेलिस्ट मिशनारि आं फाथायगोन जों मिशनारि माइन्डेड जानि
जोङो दिनै मिज'फोरखौ नुदों मोनो केरेलियानफोरखौ नुनो मोनो wherever I go बे मोननै जातिखौ आङो नुबाय थादों ओके मिज' मिशनारिस एन्ड केरेलियान एन्ड तामिल मिशनारि जम्मु काश्मीराव थां लादाखआव थांब्लाबो लादाखआवबो दंहैयो बिसोरो जों अनलि दिनै अरुणाचल बर्डार मोनफैदों I hope जोंबो बारनो हागोन but how सायख'जानायब्ला जोङो गावखौ नायनि प्रभु जिसु ख्रीष्ट गावखौ गथायनि जोङो my dear Jesus hallelujah Jesus hallelujah गोबांथार दुखुनांथाव बाथ्राया बेनो जोंनि पास्टर रेभरेन्डफोरनि नेक्स्ट जेनेरेशनफ्रा आं बिथिं मोनथिया बैथिंनि जोंनिथिंनिखौ बुंदों जोंनि नेक्स्ट जेनेरेशननि बिसाफ्रा पास्टरनि बिसालाया पास्टर जानो नागिरला रेभरेन्डनि बिसाला रेभरेन्ड जानो नागिरा मानो बिसोरो खस्थ'खौ नुदों मा खस्थ' फाइनान्सियेलि खस्थ'खौ नुदों फाइनान्सियेल मानो फाइनान्सियेल खस्थ' जानांगौ जाखो फालाय येस जोंनि मानसिफ्रा जायफ्रा जिसुखौ सायख'जानाय होनना बुंदों सायख'जानाय फोलेर होनना बुंदों बिसोरो मुथिफोरखौ बन्द खालामना दोनो टाइट होआ बिसोरो सापर्ट होआ बिसोरो मिशनारि फाथायहरा बिसोरो जार फलाव जोंनि रेभरेन्ड जेनेरेशननि बिसाफ्रा रावबो रेभरेन्ड जानो नागिरला दाने मानो बे रेसपन्सिबिलिटिया सोरनि हु विल गिभ दिस एकाउन्टेबिलिटि जों बोरै आखाइ खालि थांनो नामा सोरगोआवलाय हिसाब जागोन मानो जानो नागिरा मानोना जोंनि रेभरेन्ड पास्टरफोरनि सेलारिया बेसेबां 5,000 निफ्राय शुरु जायो बहुत दुखुनांथावना 3,000 in Delhi while I was in the international with the ministry National Prophetic and Prayer Tower Delhi बायदियाव 6,500 okay is it possible with Delhi in Delhi city still then God helped me to come out from there to serve the ministry, right? आंनि बुंनायनि ओंथिया बेनो जों मुथि खेवनि जोंनि गावनि मिनिस्ट्रिफ्राव जोङो गावनि बिएनसिफ्राव जोङो मुथिखौ खेवनि मानो जों साफ्रोमबो साफा जोङो सापर्ट खालामनि गाव पास्टरखाय इसोरो बेथन मोननायखाय रायफैबाय हाय बियो न' जोंहा दर्शन दङ नैबे गल्डेन जुबलिनि उनाव जोंहा गोबां हाबा मावनांगौ दं गोबां बिथाइ लाबोनांगौ दङ जेब्ला नोंथाङा टाइट होगोन चार्चआव जेब्ला नोंथाङा मण्डलफ्राव होगोन नैबेजों जोङो बे जोंनि मिशनारिफोरखौ जथेस्थ होनानै एटलिस्ट 10-15,000 20,000 होनानै जों बिसोरखौ फाथायहरनो हायो हालेलुया से हालेलुया आरो बे नोंथांनि होनायनि आशीर्बादा नोंथाङा खेथियावब्लाबो बिजनेसब्लाबो बेवहाय 100 गुन प्रभु आशीर्बाद होगोन प्रेज द लर्ड पत्रसा बेनिखायनो सोंदोंमोन पत्रसा सोंदों मैथ्यू चैप्टर 19 27 सोंदों प्रभु जोङो गासिबो नागारनानै नोंनि उन फैबाय सब कुछ छोड़ के हमने आए आपके पीछे क्या मिलेंगे ऑब्वियसली ये क्वेश्चन है क्या मिलेंगे पत्रसा सोंदोंमोन बेसिबाय आमरा जिसु ख्रीष्टआ बुंदों जाय गासैखौबो नागारनानै नखर बिमा बिफा बंसफोर बिखि दोननानै ओके गावनि खामानियावहाय फैयो मावो ओके बियो होनदों जेब्लानाखि बियो फैगोन सिंहासनाव जिरायगोन 12 गोत्रखौ जेब्ला बिसार खालामगोन बि सिंहासनाव जिरायफागोन आरो मोनसेया जाहैबाय बियो 100% आशीर्बाद मोनगोन होनना बुंदों हालेलुया 100% आशीष जोङो नायनो जोंनि नखराव 100% आशीष दङ नामा आरो बिनि उनाव बुंबाय प्रभु जिसुआ मोनसे राव बुंदों बेनिफ्राय जाय जों जेब्लानाखि संसारखौ नागारगोन सोरगो रायजोआ बिसोर बायदि मानसिनि थाखाय नखराव सोरगोआ अनन्त जिबना बिफोरनि होननानै बुंदों प्रभु जिसुआ पत्रसखौ बुंदों हालेलुया दिनै जोंहा ओरैबायदि एसुरेन्स होनाय दं प्रभु जिसु ख्रीष्टआ जोंनो प्रतिज्ञा होबाय बियो जोङो मा मोनगोन 100% बहा मोनगोन सोरगोआवथ' 100% निबो गोबां दंखायो अनन्त जीवन आरो बेयावलाय मा नांबावगौ अनन्त ही अनन्त उसमें आरो बे संसाराव थानायाव 100% आशीषआ बे संसाराव थानायाव नोंथांनि बिसाला बिसाजो बिहामजो बिजामादै नखर बिसि बिसाय मण्डली बबे 100% आशीष होनो नागिरदों से हालेलुया बेनिखायनो मालाखि चैप्टार 3 मालाखिनि 3 7 8 9 नायदो नोंसोरो आंखौ परीक्षा होनानै नाय परीक्षा खालामनानै नाय आं सोरगोनि दरवाजाखौ खेवनानै अखा बायदि सानस्रि हरगोना सानस्रि हरा परीक्षा खालामदो नोंनो दोननो जायगा गैयैलाय जासे आं नोंनो आशीर्बाद होगोन होनना बुंदों जेब्ला नोंथाङा जोंनि मिशनारिफोरनि थाखाय बिल सेफाय नोंथाङा सापर्ट खालामगोन
बेयाव सप्रतिशन आशिसफोर नोंथाङा just टेस्ट खालामनानै नायनो हागौ बेनि कमिटमेन्टआ नोंथाङा दिनै कमिटमेन्टआ दाउ मासेयाव जुदि 10टा जायोब्ला मासे दाउखौ फिसिनानै मन्दिराव होफै ओके बहाबा 100 थाखा मोनदोंब्ला 10 थाखाखौ जोंनि मन्दिर जोंनि मिशनारि जोंनि खामानिफोरनि थाखाय माने जोंनि आशीर्वाद जों गोबांथार मानो जों गोरिब जानानै दङ दाबो Philippians 4:19 says कहता है My God will supply all your needs according to His riches glory He supply खालामगोन जोंनि needsआव but जों repent पश्चाताप खालामनांगोन दिनै my dear जों पश्चाताप खालामनो गावखौ अहा जोङो weak मानो आंलाय मानो दाबो गोरिब आंलाय जों गावखौ question खालामो Hallelujah Hallelujah Yeshua Oh Rabba Yeshua जोङो बहाबा मिक्स आप जादोंब्ला बे मिक्स जानायनिफ्राय जोङो दिनै कमिटमेन्ट खालामनो प्रभु आंनि गलती जाबाय आंनि बे भूल जाबाय लॉर्ड मुझे क्षमा कीजिए मैंने जो रास्ते में नहीं चलना चाहिए जिसमें चला वो गलत रास्ते हैं हम आज निर्णय लेना पड़ेगा আমি আজি निर्णय লম কিয়নো আমি সোণালী জয়ন্তী আমি প্ৰৱেশ কৰিলোঁ ইয়াৰ পিছত আমি আশীৰ্বাদ প্ৰাপ্ত কৰিব লাগিব এই 2022 বহুত প্ৰভু যীশুৱে আশীৰ্বাদ ৰাখিছে সকলো বিশ্বাসী সকলৰ কাৰণে আপোনালোকৰ কাৰণে মোৰ কাৰণে আমালোকৰ কাৰণে my dear जोङो कमिटमेन्ट खालामनि Jesus hallelujah Yeshua oh Rabba जोङो सायख'जानाय फोलेर ओके जोङो सायख'जानाय फोलेर ओके राजानि देउरि गोथार हादोरनि मानसिफोर जोंनि हादोरखौ जोङो गोथार खालामनि जाग्लोंनाय लोंग्लोंनायजों नङा ओके Jesus hallelujah Jesus hallelujah Lottery गेलेसोग्रा दं बेयाव don't mind sir please don't mind Bishop sir please don't mind lottery गेलेसोग्रा दं बेयाव lottery गेलेयो दिनै कमिटमेन्ट खालाम आं lottery दाननो मोननाय नङा okay lottery होनोबा मा मोनथियो ना I don't know many types of lotteries are there फिर गावनायनो lotteryनो जोंनि खृष्टान सेंग्राफ्रासो दानि lottery एजेन्ट जाबावसै बै माबा लटारि थाया होनबा माबा आं मिथिया आरो बिदि हा औ बिदि नामा बिराद गोदाव सोराव लब जाजोबनानै एकदम खामानिफोरखौनो मोजां मावला आरो दाना हालुवाफ्राबो बोरै जाखो आलसिया जाजोब्बाय गाज्रि जामोनसै हालुवाफोर लाफा हाबाब मुला बायनानै जाजोबनांगौ गावनि एफा मोजां हा दङ अपना ही खेत है यार कुछ तो करना चाहिए आप पंजाब में आइए पंजाबाव फैलाय हारियानाव फैलाय जाथ्र'नो हाया फिसा दखरसेल' हायावनो बिसोरो बेखौ फानलायबावगोन आरो बिसोरो जोंनि एसां बुरजा हा दं जों मानो दाबो अलसिया जों मानो दाबो गोरिब why we are so poor why the Bible says you are not chosen we have chosen you जों सायख'जानाय फोलेरब्ला जों मानो बेमारियाव दङ जों सायख'जानाय फोलेरब्ला जों दाबो मानो ऋणाव दङ in the spirit I have seen many sick people are here गोबां ऋण लानाय मानसि आरो आं नुबावदोंबाव ऋण बेंकनि ऋण दं नोंथांनाव आरो सोरबानि पाब्लिकनि ऋण लानायबो दङ आं बे गार्जेनफोरखौ नुदों that's in the realm of the spirit okay this realm of the spirit in the realm of the spirit गथ'फोरनियाव बिमाफ्रा थाबिस खाना होनाय आं दाबो नुबाय थादों थाबिस बोरो सायख'जानाय फोलेर लायनो माने थाबिस खाखो हा माने थाबिस खाखो आं सेंग्राफोरनियाव realm of the spiritआव नुदों टेटु नुदों टेटु why if you are the chosen मानो बोरो in Jesus name mix up जानाय worldly मानसिफोरजों mix up जानाय सिरि मबाइलाव नायखोमानाय मानो जोंखौ गोथार जानो थिनदों दिनै be holy because I am holy we'll have to be holy today tonight नङाबा otherwise 2002 आ जोबोद
गिथावना बोसोर गोबां इसोरनि दासफ्रा प्रफेसि खालामखाबाय गिथावना बोथोर फैदों खिन्थु जायहा प्रभुनियाव भरोसा खालामगोन इसोर आफा इसोरनाव बियो बिनि बायदि सोलिगोन जायहा आफा इसोरनियाव सोनारगोन बियो गोबां आशीर्बाद मोनगोन होननानै गोबांथार इसोरनि दासफ्रा सिमां आरो दर्शन बिब्लिकेलि बिसोरो दिनै जोंनि जिबनफ्राव डिक्लेरेसन होदों बेखौ जोङो रुपायन खालामनांगोन जोंनि जिबनाव माय डियार फै जोङो रुपायन खालामनि गावखौ जों बहा गोग्लैनानै दं जोङो मानो सायख'जानाय फोलेरा आङो दाबो मानो बुंनो हायाखै जों गावखौ सोंनि सायख'जानाय बुंब्लानो जानाय नङा जोंनि आखल आखुखौ जोङो नायनांगोन Where are you? जोङो बहा दं प्रार्थना जीवन बिल्कुल प्रार्थना जीवन गोबां आङो बिमाफोरखौ नुदों बाइबेल फरायो बुजिनो हाया गोबां बिफा माय गड गोबां बिफाफोरनि बाइबेल दे रेभरेन्ड बिशपफोरखौ नागारनानै दे बिथांमोनखौ आं बुङाखै गोबांथार जायफ्रानोखि जोंनि बिलिभार्सफोर दङ अके एकदम बाइबेलखौ आङो माबायदि नुदों ना इन द रेम अफ द स्पिरिट सार बिशप सार इन द रेम अफ द स्पिरिट आई हैव सीन दिस बाइबेल बेयाव आङो बेमादों सोंनाय नुदों बेमादों सोंनानै दोननाय नुदों yes please my dear बोरो नोंथांनि बाइबेलालाय बहा दं नोंथांनि बाइबेलालाय yes जोंनि कमिटमेन्ट लानि जोङो दिनै कमिटमेन्ट लानि जोंनि बिएलसिखौ जोङो फुरा नर्थ इस्टआव जोङो गोबां खामानि मावनांगौ नट अनलि द नर्थ इस्ट फुरा जोंनि इन्डिया भारताव जोङो खामानि मावनि गोबांथार खामानि मावनांगौ दङ जोंहा बाट जों कमिटमेन्ट खालामनांगोन जोङो गावखौ नागिरनि जों बहा दङ आरो बियो जों जेब्लागौमानि जोङो बिनियाव सिखार खालामनाय नङा जेब्लागौमानि जोङो बिनियाव कनफ्रेस खालामनाय नङा अब्लागौमानि पबित्र आत्माया नोंथांखौ स्पर्श खालामथारनाय नङा नाथायबा बियो नेबाय थागोन जोङो प्रडिकल सनखौ नुदों youths men youth हौवासाफोरखौ आंनो दिन्थिबाय थादों दाबो please don't involve with the idolatry and adultery please come out from the adultery youth जोहोलावफोर इससे बहुत सारे गंदगी yes Jesus Yeshua oh hallelujah Jesus glory Yeshua hallelujah I need reverence I need honorable bishop please come up here please sir isn't that's prophet this is a privilege for the youth upcoming youth अन्नानै नोंथांमोनखौ आङो इनभाइट खालामनो लुबैदों कमिटमेन्टनि थाखाय जोङो इसोरनि देवरि इसोरनि मानसिफोरजों दिनै प्रार्थना लागोन गोबां youth जोहोलावफोर सिख्लाफोर don't cheat okay realm of the spirit आरो जुदि नोंसोर फैयाब्ला आं खिन्थु हमना लायनो बाध्य जागोन आं बिशपनिबो पारमिसन लाखाबाय आं हमना लायनो बाध्य जागोन खिन्थु okay please जोङो गावखौ कमिटमेन्ट खालामनि आं अल्टार कल खालामनो लुबैदों सार can I अल्टार कलनि थाखाय जों गावखौ कमिटमेन्ट खालामनि जों गावखौ इसोरनो गथायनो थाखाय जोङो गोल्डन जुबलीयाव दं আমি গোল্ডেন জুবিলি উদযাপন কৰিবলৈ আহিছো গোল্ডেন জুবিলি উদযাপন কৰাৰ পিছত আমি আশীৰ্বাদ প্ৰাপ্ত হ'ব লাগিব এনে আমি আশীৰ্বাদ নেপাম এনে আশীৰ্বাদ নাহিব যেতিয়ালৈকে ইজৰাইল বিলাকে यहोशुক কৈছিলে তোমাৰ যিমান মানুহসকলক পবিত্ৰকৰণ কৰা তেতিয়া কালি তুমি অদ্ভুত আলোকিক দেখিবলৈ পাবা বুলি কৈছে গাবন নাইনে থাকাই ওকে नोंथांनि नेक्स्ट 2022 आव अद्भुत आलोकिक नुनो थाखाय जस्ट नोंथाङा कमिटमेन्ट लानांगोन प्रभु आं बेखौ मावदोंमोन आङो दिनैनिफ्राय मावलिया होननानै जों कमिटमेन्ट लानि प्रभु आं बे मावखुमाना दंमोन आङो जोङो क्षमा लानि प्रभु आङो मबाइलाव स्रि बेखौ नायखोमायोमोन प्रभु आं गोबांथार बलिउडनि मेथाइ खोनासंदों गोबांथार बलिउडजों डेन्स खालामदों गोबांथार आङो मेलाफ्राव थांदों गोबांथार प्रभु आंखौ क्षमा हो जोङो कमिटमेन्ट लानि मानोना जोङो सायख'जानाय फोलेर
बिनिफ्राय ओंखारनानै फै होननानै बाइबेला बुंदों प्रभु जिसुआ बुंदों बिनिफ्राय ओंखारनानै फै आं नोंसिनाव हाबगोन बे दराव सौबाय थादों Jesus glory जों बयबो सिखारनि जों रावखौबो नायनाय नङा हम किसी को नहीं देखेंगे बेयावहायनो स्रोद जोहोलाव सिखालाफोरखौ आं खावलायहरदों and some of the guardian I have seen I have seen कृपया हम आ सकते हैं इसमें कमिटमेंट के लिए
भुलाना तुम्हें, यीशु भुलाता तुम्हें, परछाव से तुमको बाहों में लेने, यीशु भुलाता तुम्हें। Bima berai-berai. Bima nोंथांनि बिसाया सांसारिक जानानै दं, नोंथाङा जोबोद दुखु जादों, बेयाव फैनाय दं बै। नोंथांनि बिसाया सांसारिक जानानै दङ, बेयाव बिमाफोर फैनाय दङ, बै खिथुआव गसंबाबो जागोन। आंसू मीठा कर तेरे रक्षा करेगा तेरी, आंसू मीठा कर तेरे रक्षा करेगा तेरी, अपनी आंखों की पुतली जैसे वो सच्ची सुरक्षा देगा तुम्हें, यीशु भुलाता तुम्हें, यीशु भुलाता तुम्हें, परछाव से तुमको बाहों में लेने, यीशु भुलाता तुम्हें, यीशु भुलाता तुम्हें। बिमाफोर नोंनि बिफाया नोंखौ जोबोद दुखु होयो, जोबोद जौ लोंसोयो। बिमा फैदो नोङो, नोंनि बिफाया फै जोंनि देउरिफ्रा, जोंनि पास्टरफ्रा प्रार्थना खालामगोन। Jesus. Upcoming youth, close your eyes. नोंथांमोना मा दर्शन दं, मा जानो नागिरो 2022आव, बेखौ रायफोरना लादो। मा पापाव गोदोना दंमोन रायफोरना लादो प्रभुनियाव। आरो दिनै कमिटमेन्ट होदो, नो मोर, पुराना जिबना नो मोर। आं दिनैनिफ्राय पापाव गैया होननानै नोंथांमोना कमिटमेन्ट लानांगोन। दिनै अंगीकार खालाम, प्रभुनियाव गसंफैदों नोंथांमोना। दिनै गिदिर दिनै अभिषेकखौ रेभेरेन्डफोरनि सिगाङाव गसंफैदों नोंथांमोना। दिनै प्रार्थना खालाम, नोंथांनो मा नांगौ, नोंथांनो गोबांथार मा नांगौ, नोंथाङा कमिटमेन्ट खालाम। खावलायनाय थाबाय, रेभेरेन्ड सार, yes bishop sir, please, pray sir, please, yes pray sir, pray in Jesus, yes sir, pray, yes pray. Oh hallelujah, hallelujah, praise नाय प्रभु, नोंनि फिसाफ्रा प्रभु, दानो नोंनि खाथियाव गसंनानै गाव गावनि गोरोन्थिफोरखौ नोंनि सिगाङाव रायथिदों आफा। ओ प्रभु, जों मिथिया सोरसोराव सिख्लाफ्रा दिनै प्रभु मोदोमनि लुबैनायाव संसाराव प्रभु दिनै गाग्लोबनानै उनस्लाबनानै सैतानजों गलायजानानै प्रभु जायफोरा गोलैदों, ओ आफानो बिसोरखौ बोखांबाय, बिसोरो दानो नोंनि सिगाङाव सिखारलांबाय आफा इसोर। नोंनि सिगाङाव दिनै मोदै फसंदों आफा इसोर। हालेलुया प्रभु, बे साफ्रोमनिबो मेगन मोदैनि बिनायफोरखौ प्रभुनो खोनासंदों आफा। ओ हालेलुया आफा इसोर। जाय जोलाव सिख्लाफ्रा जिखि पजिसनाव थाया मानो, जिखि गोरोन्थियाव गोग्लैनानै थाया मानो, जिखि लामायाव दङामोन मानो, हालेलुया आफा इसोर, जों दानो बिसोरखौ बोखांबाय, हामबाय होदों आफा इसोर। जाय जोलावफ्रा दिनै प्रभु नोंनि सिगाङाव गसंनानै, नोंनि सिगाङाव रायथिनानै प्रभु नोंनि सिगाङाव गावनि कमिटमेन्टखौ नोङो दिनै होबाय आफा इसोर। बे जोलाव सिख्लाफोरखौ नों प्रभुआव ओंखारनानै गासैखौबो नों नागारनानै दिनै बे 2022 प्रभु नों बिसोरनो बोलो होदो, गोथार गोसो
गोथार जिउ गोथार फोथायनाय गिदिर बेबायदिनो बिजोनारि जेराव सिख्लाफोरा दिनै खालामदों हालेलुया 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 ओनसोला गोथांसो हामबायनो प्रभु दिनै जाय जेरै गावनि बिसय जोंनि सिगाङाव रायथिना लाबाय प्रभु सोरबाया गावनि न'खरनि थाखाय सोरबाया गावनि बिसायनि थाखाय सोरबाया गावनि बिहिनि थाखाय सोरबाया गावनि गथ'फोरनि थाखाय सोरबा गथ' गावनि बिमा बिफानि थाखाय सोरबा जेराव सिख्लाफ्रा गावनि गोरोन्थिफोरनि थाखाय जाय जेरै नोंनि सिगाङाव रायथिबा नों गासैखौबो नागारबाय बेनिखायनो आफा इसोर जों रंजानो जों मोसानो जों खुसि जानो दिनै गोबां जेराव सिख्लाफ्रा गाव गावनि जिउखौ नोंनि गोथार आखायाव गथायनानै जाय जेरै कमिटमेन्ट होबाय नों बिसोरनो बेबायदि बान्थाखौ होगोन बेबायदि बरसा खालामनानै बेयाव गसंफैनाय साफ्रोमबो जेराव सिख्लाफोरनि जिबनखौ नोंनि गोथार आखायाव गथायनो बासायगिरि जिसुनि बिदों आमेन आं फंनै बुंनो सानदों जेराव सिख्लाफोर मिथिबायना जायफ्रा जिखि अबस्थायावनो दङामोन मानो नों जि जायगायावनो गसंनानै मोदै फसरनानै आफा इसोरनियावनो गावखौ रायथिनानै जिबायदि नों बुंबाय आफा इसोरा नोंसोरनो गोदान जिउ होबाय नों बेखौ फोथायदो आरो बे गोदान जिउजों गोदान फोथायनायजों नों दानिफ्राय एखे फोथायनानै थाबायदो हालेलुया Thank you. Hallelujah. जों बयबो नुबाय गोबाङानो दिनैहाय गाव गावखौ इसोरनियाव गथायबाय आरो फोथायदों जेरैबायदि गथायबाय बेनिफ्राय गोदान जिबन खालामनानै गोदान जिउ लानानै आवगायलांगोन बेखायनो आं बुंगोन Praise the Lord बिथांमोना हालेलुया बुं Praise the Lord Praise the Lord Praise the Lord Thank you For now and work. For now and work. 다음이프라이. 연탄이 집어넣어. 살고 자라의 저력이 집어넣어. 이 가봐가고 살가지고 위에서 봐요. Praise the Lord. 저것들이 가고 낚이고 나하게. 저것들이 가고 기꺼이서 가나게. 이 놈도 아무 살고 자라의 저력. 아무 살고 자라의 저력이 봉소. 아무 아브라함의 봉소. My dear Bible, ang execution ang boss minute ng bawal. Ang appointment ng study kasi. I'm just almost 10 to 15 minutes each sister. Yes. In Jesus' name, hallelujah. Oh, hallelujah, yes, Jesus' name, hallelujah. In Jesus' name. Glory of the Father. Yes, Father. Prabhu Bharat Master. धन्यवाद मास्टर हालेलुया हालेलुया दिनैनिफ्राय नोंथांनि जिबनाव नोंथाङा हां लानांगोन नोंथांनि जिबनाव माबायदि नोंथाङा आवगायदों सोरबाफोर प्रार्थना खालामोब्ला बा मण्डलियाव अभिषेकजों प्रार्थना खालामोब्ला नोंथाङा सिगनिफिकेन्ट मोनगोन दिनैनिफ्राय नोंथाङा सिगनिफिकेन्ट मोनगोन यहोशुनि चैप्टर 3 5 बुंनाय बायदि गोथार खालामदो आरो गाबोन महिमा नुगोन होननाय रावा दिनै जोंनि जिबनाव जासिगोन हालेलुया जेब्ला प्रार्थना खालामगोन अभिषेक जनफ्रा एनॉइंटेड अभिषेकफोरा जेब्ला प्रार्थना खालामो नोंथाङा आखाइखौ मावनाय मोनगोन शेकिं मोनगोन भाइब्रेशन जानायनि सिगनाला जासिगोन हालेलुया नैबे सिगनाला जागोन आपकामिं युथ जेनेरेशननि जिबनाव Jesus name hallelujah Jesus said, hallelujah. Yes, in Jesus' name. The girls' side, the female side. Most of the girls, female, nangtamuna darsan nugan. I decree and declare in the mighty name of Jesus. Nangtamuna darsan nugan dari nifrai. Jai para nang thargoi gauko इसोरनि फोलेर होननानै डिक्लेयार खालामबाय जायहा गावखौ कमिटमेन्ट होबाय जायहा दिनै गावखौ पाप अंगीकार खालामबाय जायहा प्रभु जिसुखौ गावनि उद्धारकर्ता स्वरूपै जाबाय नोंथांनि जिबनाव दिनैनिफ्राय नोंथाङा दर्शन नुनो सर' जागोन दर्शना नोंथांनि उन थाङो दिनै the Bible says yes the Bible says except number 2 17 and 18
जोबनाय मुगायाव मा जागोन yes जोबनाय मुगायाव गिथावना जागोन किन्तु जायफ्रा जिसुनाव थागोन जायहा प्रभु जिसु ख्रिस्ट'आव थागोन जायहा पबित्र आत्मानियाव थाबाय बिनाव दर्शन आरो स्वप्नजों पावगोन हालेलुया हालेलुया फिमेलजों गोबांथार दर्शन आं just बे सिम्बलआ फैबाय थादों गोबां सिंगिरिफ्रा दर्शन नुगोन पासनि कर्मनि 2:17-18 खौ अन्नानै फरायहरदो माबोरै गोबारै फरायहरदो दे in Jesus name hallelujah hallelujah yes Jesus मोनबायना Acts chapter 2 17-18 can you read it very quick इसोरा होनदोङो आरो जोबनाय दिनफोराव जागोन आङो आंनि जिउखौ साफ्रोमनोबो लुनानै होगोन आरो नोंसोरनि बिसाज्लाफोर आरो नोंसोरनि बिसाजोफोर नाबि बादि बुंगोन आरो नोंसोरनि जोहोलावफ्रा दर्शनफोर मोनगोन आरो नोंसोरनि बोराइफ्रा सिमां नुगोन हालेलुया my dear जायफोरा जोहोलाव सिखोला जायफ्रा बेयाव फैदोंमोन दायो जायफ्रा गावखौ कमिटमेन्ट होबाय जायफ्रा गावखौ बे गाज्रि पापनिफ्राय गावखौ पश्चाताप खालामबाय अनुताप खालामबाय can you stand please once again जेराव दं बेयाव गसंदो नोंथाङा जेराव दं बेयाव गसंदो नोंथाङा Jesus youth yes upcoming youth Jesus people Jesus. Hallelujah. Hallelujah. My dear, जायफ्रा गावखौ पाप सिकार अंगीकार खालामबाय गोदान जोनोमनि थाखाय नोंथाङा गावखौ सुरु खालामबाय दिनै मोनानिफ्राय आरो दानिफ्राय नोंथांनि जिबनाव नोंथाङा सिगनिफिकेन्टखौ नुगोन आन्दाजखौ मोनगोन नोंथाङा गाज्रियाव थांनो इच्छा जानाय नङा नोंथाङा गाज्रि मावनो इच्छा जानाय नङा My dear नोंथांखौ सोरगोनि सोरगोदूतफ्रा बेंगोन सोरगोनि सोरगोदूतफ्रा बेंगोन just I have seen just yes in the mighty name of the yes सोरगोदूतफ्रा बेंनो नागिरगोन upcoming जोहोलाव जायफ्रा गावखौ बेयाव फैनानै अंगीकार खालामबाय नोंथाङा whatever नोंथाङा जिखौ लुबैदों 2022 नोंथाङा सिगनिफिकेन्ट मोनगोन आरो जेब्ला प्रार्थना खालामगोन नोंथाङा गावखौ भाइब्रेशन जानाय बायदि मोनगोन इलेक्ट्रिक शक जानाय बायदि मोनगोन नोंथाङा गुदुं मोनगोन नोंथाङा थान्दा जानाय मोनगोन नोंथाङा सिमां नुगोन नोंथाङा दर्शन नुगोन upcoming youth Jesus hallelujah जायफ्रा मिशनारिनि थाखाय कमिटमेन्ट खालामदों जायफ्रा पास्टर रेभारेन्ड जानो थाखाय कमिटमेन्ट खालामदों नोंथाङा इमिडिएट अनरेबल बिशपखौ कन्टेक्ट खालाम Honorable Isaac Bishop Sarko नोंथाङा कन्टेक्ट खालाम जायफ्रा गावखौ कमिटमेन्ट होदों Jesus Hallelujah Jesus oh Jesus Hallelujah Surrender जादों माइंड को हमता दे youth माइंड को हमता surrender जा आके कुछ करे कुछ ना कुछ होने वाला है something is going to happen right now close your eyes don't look me please don't look at me
Close your eyes. Something is going to happen right now. Right now. Right now. Ready? Get ready. Now. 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 Receive. Touch. Holiness. Come, Holy Ghost. Right now, come. Please, come. Come, Holy Ghost. I decree and declare in the mighty name of Jesus right now. Touch. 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 Vibration. Vibration going on. Something is going on here. Something is going on. Yes, come on, come on. Yes, in Jesus' name. Hallelujah. Hallelujah, Yeshua. Yeshua. Hallelujah, Yeshua. Hallelujah, Yeshua. Receive. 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 Holy Ghost, receive. Receive right now. Receive. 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 Sound. Sound in Jesus' name right now. Lord, I release your dreams and dreams. I release the dreams and dreams in the mighty name of Jesus. I release the vision and vision in the mighty name of Jesus. From teacher of the Lord, ready, pastor Corona, exit, do this, Sataram, Kicker, Sataram, Papa, we will call you that is here, Papa. This is Darsan Simon in the mighty name of right now, right now, right now, right now, in the mighty name of Jesus, mighty name of Jesus, mighty name of Jesus. I need the water, I need the water in the mighty name of Jesus. I need the water, the pure water in the mighty name of Jesus. Oh, hallelujah, Yeshua, bring in the mighty name of Jesus. Oh, hallelujah, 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 hallelujah. Open it. The Father, the Son, of the Holy Spirit. प्रभु यीशु बापा, प्रभु इस पानी को जो पवित्र आत्मा का अभिषेक होने पाए, इस जल प्रभु जी लोग, turn this water into your holy blood today. Yes, Papa, sanctify, consecration, purify in the mighty name of Jesus. Yeshua. Glory. Hosanna. Yeshu. Jesus. This is a demonstration. This is a manifestation. Demonstration is going on, and manifestation will help. Okay, right now. Please, come on. Sprinkle. Receive. Go. Go. Pastor, go. Let me go. Jesus. Sprinkle in Jesus. In the name of Jesus, showers of blessing. Receive your showers of blessing. Receive your shower of blessing. Jesus' name, I surrender. To thee. Which must have been ladies. I surrender. I surrender all. In Jesus' name. Don't open your eyes. In Jesus' name. This is a demonstration. In the mighty name of Jesus. Come. Quick, bring that water bottle. Bring. Jesus. Yeshua. Beginning at die, brother, you wait and behold. Yes, come. Run. In Jesus' name. Yeshua. Glory. Sprinkle. Receive the mighty name of Jesus. Receive the mighty name of Jesus. Today. Touch that Holy Ghost. Go that into Jesus. Yeshua, that's it. In the mighty name of Jesus. Oh, Gadamanai Manna Pisaka.
Receive, receive. This is a demonstration of Songsarjwng anointing. जो हमने peace हमें रहेगा। जेब्ला की चीज लो हाकोने खाता say, बिरी शिशु को कोल्ले जो लाहिया say, बिरी शिशु को कोल्ले जो लाहिया बिरी सुकुंदा, no पवित्र आत्मा आते हंदा। I know this is a demonstration of receive. Jesus. Sings over upcoming youth. Bring, Jubilee, let's go. Jesus. Oh, hallelujah. Ziuni nangu kose, buton nanai hara. Ziuni nangu. Jesus, Yeshua, yes, ask, be life. I have said here, the word hell and I read in the realm of the spirit, hell, oh, Rabba. From today onwards, you'll see the miracle. You're going to see the miracle. You're going to see the miracle in the mighty name of Jesus. Jesus. Oh, Rabba. Jesus. Glory. Jesus. Jesus, Yeshua. Oh, Rabba. Jesus. They have to understand. Please, upcoming youths, this is demonstration. Understand, they have to understand. Now what are you feeling that? Person, you might see the vision right now. In the mighty name of Jesus. Yes, Acts chapter 2, Satra Tharabir. This is a supernatural power, and this is the universal truth. Shiro Hito. Pasuni Kormo, Kini Sumra Province Jatharkan नोंथांनि जिबनाव जाथारगोन नोंथाङा दर्शनजों सिमां नुगोन पवित्र आत्मानि उपस्थितिखौ नोंथाङा अनुभव खालामगोन पवित्र आत्मानि उपस्थितिखौ अनुभव खालामगोन touch things are
He needs you. He needs you. He needs you. Why do you? I have seen here. गोबां युथफ्रा फेलें जादों दिखौ खारा होयासिले आपनि उजुति खाइसिले आपनि उजुति खाइकिनि दिखौ खारा होइसिले घात प्रतिघात युथ मले कि बोले पाइছো घात प्रतिघात उठार से आपके जीवन में मैंने देखा इसमें ऐसा मैंने युथ देखा आपको धोखा दिया किसी ने नोंखौ धोखा होदों नोंथांखौ युथ आं नुदों सोरबा सासे नोंथांखौ धोखा होदों नों बेखौ क्षमा खालाम बे धोखा होनायखौ क्षमा खालाम नोंथांनि जिबनखौ रावनोबो दाहो सेंग्रा सिख्ला रावनोबो दाहो नोंनि गोसोखौ नोंथाङा मात्र जिसुनो हो दिनै मात्र जिसुनो हो लर्ड जिसुनो हो नोंथांनि गोसो जिउखौ यस पवित्र आत्मा दानो आरो स्पर्श खालामगोन इन द माइटि नेम अफ जिसस राइट नाउ Rabba Father, Abba Father, Yeshu, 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 Yeshu. No more suicide plan from Jubilee onwards. No more suicide. नोंथाङा गावखौ suicide खालामनो नागिरबाय थानाय youth. नोंथाङा गावखौ suicide खालामनो नागिरबाय थानाय. No more. I cancel in the mighty name of Jesus. The spirit of suicide. Cancel in the mighty name of Jesus. Spirit of suicide. Cancel in the mighty name of Jesus. Abba Father, Elohim, Jehovah Rapha, Jehovah Shalom, Jehovah Jireh, Jehovah Rapha. That's my people. That's my youth. That's my youth, Rado. That's my youth. आखिखौ आगदा आखाइखौल' दोनदो आखिखौ गाहायाव फज'दो आगदा आखाइखौ खेवदो लास्ट दे आगदा आखाइखौ खेवदो Jesus गला ब्लु जेब्ला आं सुगोन नोंथाङा आथिखौ मोजांखे बिखायाव लादो ओमफ्राय 1 2 3 बिखायाव दोन आखाइखौ बिखायाव दोन Jesus bless you. Jesus. Let's each other. Dakuma. Big boy ko dakuma chihalo ko. Big boy ko dakuma chihalo ko re. Skala ko. Glory. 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 Glory, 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 glory. Jesus, Jesus, Yeshua. Thank you, Papa. Thank you, Papa. Thank you, Master. Thank you, Abba Father. We love you so much. We love you so much. We love you, Papa. Master. We love you so much.
That vision again and again coming. प्रभु जिसुआ मिनिनानै मना लानानै फैबाय थादों. I don't know why. Must be blessing. Must be blessing. 2022. It's much smiling, very smiley face. Lord Jesus, smiley face, and carrying the bag. Jesus. Jesus. Oh, hallelujah. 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 Hiranto goyari. Hiranto goyari. Jaya Prabhu ko monakai. Nengtanga dongobla fayda hagan. Hiranto goyari. Harnik pada hiranto harnik goyari. Jaya doy angna lisko dema. Harnik goyari. Is there? Harnik goyari. Please be seated. Please be seated. Youth. Can you check yourself? How do you feeling? Any testimony, please? Any testimonies? Youth. How do you feeling? Mabadi mandan. Sarva testimony. Sarva testimony, please. I need the proof. During the prayer, Prarthana samayam nantara mabadi anubhav jadeng. Can you say somebody? Can you tell someone, please? You. Yes, come on. Can you give the mic? Please, yes. Over there. Over there. Yes. Hello. Right now, I want to tell Jesus. Can you tell in the Bodo? Yeah. Ang dabi suma apa sirko zubar hamba hina mana na dia mi jiwa dinai. Nang mabadi feel jare. How do you feel? Nang body feel mana? Pratnya. Ang birat burai mandang gusuko rezeng amlai. Jeblai ber Jisu. Jeblai ber Jisu ko hamba hina na jeblai ber. Anybody like the vibration mandang? Sarva vibration mandang hoy. Shaking. This current shock with yes, come on. Yes, come on. Come on. Yes. Mandang. Okay. Karen shock begini mandang. Okay, yeah. Okay, this is a okay. Yes. Yes. They mulai. They. They mulai. Michael mulai. Yes. Come on. Say. Yes. Okay. This is the beginning, okay? Pavitra Atma ni touch sports. Gusu mendengar. Yes. Pavitra Atma ni sports ni pratham significant dia है. This is the first significant. Pavitra Atma jebla sport ko khala baje ko, right? Okay. Are bi jebla jeng happy, okay? Right sir babu do babu, please. Biko khamana lane na ngade. Yes, go to. Can speak, yeah. 2 times current Songsarjwng every Monday. Oh, hallelujah. Praise God. Jeng boy be Pavitra Atma ko man khani, Prabhu Jesus ko man khani in the mighty name of Jesus. Okay. So mane mandang fasuni karmo, pray karo jebla duyo dheko porai, bibadi phone mane opidengman, bibadi jaga lure mane patris mane opidengman, are jebla ne kitan bordana ye pudi satra atana ko, nahi be significant. Okay. Jemni dekhayo happy. Okay. It's the spirit. Pavitra gwtar atma. Gwtar atma jago dang pai jago sports kalam pai. Jebla anga Jesus ko lao Institute of Power Ministry New Delhi apne jebla training ladengman. Okay, Uncle, this is Dr. Paul ni nak jaya ko training ladengman. Okay, bithanga gauna ko prophecy kalam ordengman. Ar bis mo jebla ang gauna Institute of Power ang jebla mantiaman pavitra mani bisay. Jebla naki ang jibon bimai disadeng bar ar ko gatot ang jibon hai ang bio mandang je the baptism of the Holy Spirit. Pavitra Atma ni baptize pari jaya. Jebla jeng Bible ko pare jeng bimai dinadeng. So this is the first beginning. This is symbolic, my dear. Okay, go through it.
आरो बेबायदि थांबाय था नोंथांनि जिबनाव जोबोद अद्भुत अलौकिक जालांबाय थागोन जायफ्रा अनुभव जायाखै नोंथाङाबो सिन्ता खालामनो नाङा सोरबा डिफरेंट सिम्पटम फैयो डिफरेंट सिगनिफिकेन्ट सोरखौबा दर्शन होगोन सोरखौबा सिमाङाव रायलायगोन सोरखौबा रेभरेन्डजों रायलायगोन सोरखौबा बिशपजों रायलायगोन सोरखौबा इभान्जेलिस्टजों रायलायगोन सोरखौबा बाइबेलजों रायलायगोन सोरखौबा सिमांजों रायलायगोन from tonight onward I decree and declare in the mighty name of Jesus बाइबेलखौ आं आखायाव लानानै डिक्लेरेसन खालामदों दिनैनिफ्राय जायफ्रा गावखौ गोदान जिउ लाबाय जायफ्रा बेयाव गावखौहाय कमिटमेन्ट होफैबाय बिनि जिबनाव निश्चय 2022 आव खामानि जाथारगोन आरो महिमाखौ नुनो मोनगोन जों बयबो सिखारनि हालेलुया से हालेलुया हालेलुया सेक्रेटारि बयबो पवित्र आत्माखौ धन्यबाद होनो आखाइ खबनानै Okay, this is special दिनै आं बेयाव फोजोबसिगोन आरो गाबोन जोंहा आरो सान्त दङ पवित्र आत्मा जेखौ गाइड खालामगोन आं बेखौ खोन्थागोन आरो जों yes he is the one he Hendrik okay Jesus it's okay yes in Jesus name glory of our Father Jesus Yeshua oh hallelujah Yeshua oh hallelujah Yeshua come in Jesus name come in Jesus name come not other way in Jesus name oh hallelujah in Jesus name glory in Jesus name Jesus Yeshua Government shutdown Egypt baby Mary in Jesus name God will be here right now be here in the mighty name of Jesus the Father the Son the Holy Spirit Government shutdown His Lady Mahima Divya Apa the Golden Jubilee Madhyam Prabhuji's celebration of the Mahima language of the Father the Son the Holy Spirit I touch in the mighty name of Jesus be healed in Jesus name Prabhuji may shoot out that is still is uncommon of the shaker there I turn this water and this oil into your holy blood right now and I decree and declare let there be miracles signs and wonders through this significant number thank you in Jesus name hallelujah amen yes Sorry. Ang dengar naman sa sama. Nagkang gawin. Okay, bisa rin. Okay. Ang last special level lang ito. Una na ito. Okay. Bench session ko ito dito. Okay. Bisa ko level lang ito. Jesus, oh hallelujah. Jesus, yes. So, yes. Jesus. Glory of the Father. Jesus, Yeshua. Jesus. Begin up, begin. Jesus.
revelation is coming. बिफाफोरनि गेजेराव गल ब्लाडार एन्ड किडनी अन्थाइ हाबनानै थानाय आंनो दिन्थिबाय थादों अन्थाइ स्टन अके स्टन नोंनि आगदा आखाइखौ उदैयाव होना लालाय उदैयाव होना ला जायफ्रा स्टन दङ जायफ्रा अन्थाइ दं इन जीसस नेम राइट नाउ येशुवा नाउ निर्गमपत्र 26 यशाया 53 के अनुसार मैं छूता हूं रहेगा ये पत्री जितने भी पत्री गॉल ब्लैडर में पत्री ये किडनी में जितने भी पत्री छोड़ यीशु के नाम में be melt in Jesus name right now Yeshua gabang yes जोङो गाबोन नायगोन गोबांथार बेमारि बेयाव दङ गोबांथार बेमारि एकदम नायनोल' सायाव जिगजाग सिङाव बुरजा बेमारि जोङो गाबोन समय मोनब्ला जों बेखौ खामानिखौ जों मावगोन बिशप सानाव अनुमति लानाय इन द माइटि नेम अफ जीसस बेमारिफोर इन जीसस नेम migraine in the mighty name of Jesus the spirit of migraine out the spirit of migraine in the mighty name of Jesus out in the mighty name of Jesus right now यीशु के नाम में छूता हूं जितने भी गंदगी बीमारी out right now छोड़ in the mighty name of Jesus right now जितनी भी प्रकार की बीमारी हो घुटने के दर्द शरीर के दर्द हाथ के दर्द आंखों के दर्द Jesus name खोमा बे आगदाथिं सानाय लेडिस आङो नुबाय थादों लेडिस बिमा नैबे आगदाथिं खोमाया सादों दांना लालाय आगदाथिं इन जीसस नेम राइट नाउ प्रभु मैं छूता राइट नाउ आपके अभिषेक प्रभु आपके अभिषेक आपके वचन में डिक्लेयर करता राइट नाउ पापा बे खोमा सानाया हम लोग इन द माइटी नेम ऑफ जीसस इन बी हील्ड इन जीसस नेम प्रभु धन्यवाद यीशुआ जों बयबो प्रार्थना खालामते जीवित नाज़री यीशु बाबा आपका धन्यवाद देते हैं आज के दिन के लिए आपकी उपस्थिति के लिए पवित्र आत्मा धन्यवाद हर एक को छूने के लिए नई जिंदगी देने के लिए प्रभु यूथ को अपकमिंग अपने बनाने के लिए रेस्टोरेशन के लिए प्रभु जी आपको धन्यवाद देते हैं प्रभु धन्यवाद आपके प्रकाश के लिए आपकी आशीष के लिए आपकी उपस्थिति के लिए धन्यवाद प्रभु ने को हम पाएंगे से लड़ बापा प्रभु धन्यवाद प्रभु जी आपा नंगे गेसे रफे आपा प्रभु सोनाली जयंती प्रभु गोल्डन जुबली प्रभु तनि गदान जीवन गदान विजन गदान दर्शन लाना जों थाबायबाय पापा जों नोंनि महिमा जों नुनो मोनगोन नोंनि अद्भुत आलौकिक जों नुनो मोनगोन लॉर्ड बा हीलिंग डेलिवरेंस जों नुनो मोनगोन प्रभु धन्यवाद मास्टर ओ हालेलुया प्रभु ओ हालेलुया प्रभु यीशुआ प्रभु धन्यवाद यीशु धन्यवाद सारे आदर महिमा प्रभु आपको देते हैं नाज़री यीशु के नाम आमीन Please be seated. Thank you.